हाय लोगोफोर, आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। दिनैनि दिनाव आं नोंथांमोननो फोरमायग्रोनो सानदों। गोबां मानसि आंनि बिथांमोन साबस्क्राइबार बिथांमोना आंखौ नायबाय थाग्राफ्रा आंखौ मा जाखो, आंखौ मा जायाखै आरो मा जानानै बेसेबां दिन मानो भिडिअ होआसै होननानै साननो हागौ। नोंथांमोननि थाखाय आं सम होनो हायाखैमोन। आं न'खरनि मोनसे खामानि मावगासिनो गावनि लाइफखौ सोलिना जानो थाखाय, आरो बेराफारसे नोंथांमोनजोंबो भिडिअ आगारनो थाखाय समखौ होनो हायासै। दा बेनिखायनो दा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे फंनैसो खोन्थानो सानदों। जि खामानिखौ दा आं न'आव मावनो लादों आरो जि जों बयबो सुबुङानो थांनानै थानायाव मोनसेबाबो खामायना जानांगौनि मोनसे गावबागाव लाइफखौ सोलिना जानो थाखाय जों दिल्ली मुम्बाइआव थाङो, कलिकातायाव थाङो, नङा होमबा? आरो जायफ्रा दिल्ली मुम्बाइ कलिकाता चेन्नाइ तामिलनाडु थाङा, बेफोरबायदि सुबुङा गामियाव थाना मा मावना जायो नोंथांमोननि थाखाय आं मिथिनो लुबैदों। दिनै जों मानसिया मोनफ्रोमबो एखे धोरोमनि नङा। आं जेखौ मावदों बेबो बेखौ मावा। गोबां मानसियानो बेलेग बेलेग खामानि मावनानै न'खरखौ सोलिनानै जायो। थिग बेबायदिनो आंबो दा न'खराव आंबो बाहेरायाव थानानै मावना जाग्रामोन, नाथाय न'आव थाबानो इनकाम मोनसेबो गैया जायोमोन आंहा। बाहेरायाव थांबाबो एकदम कम्पानिनिफ्राय खामानि मावबासो फैसा मोनो, होमबासो न'खरखौ सालायनो हायो। आरो न'आव थायोब्ला दा बेनो मोनसे, जुदि न'आव थायोब्लाबो जों बाहेरायाव थानानै मावखानो जाखानांगौबाबो जों न'आव थानानै सानना एगजामपोल जोङो कम्पानियाव 12 घन्टा खामानि मावो, नङा होमबा? 12 घन्टा खामानि मावनानै जोंनि हाजिराया बेसेबां जायो बा 400 बेफोरबायदि, खिन्थु जोङो मास मोनसे मावनानैसो जों दरमाखौ मोननाय जायो कम्पानियाव मावबा। बे एगजामपोल सानना नायोब्ला जों न'आव 12 घन्टा गाहाम जों जुदि कम्पानियाव मावनो 12 घन्टा गाहाम मावनानै जों बिराद खस्थ' मोनो। खिन्थु जुदि खस्थ'निफ्राय एसे बारग'नो लुगैदोंबा न'आवनो माबा मोनसे एसे जिरायनानैबो खामानि मावनो हायो। थिग बेबायदिनो जों बाहेरायाव थानायाव जों ओरैनो थायालासे, जोंबो न'आव फैनानै ओरैनो थायालासे जोंनाव मोनसे आइडिया थायोबा जों न'आव थानानैबो मोनसे मावना जानो हायो। जेरै जों गुबुनफ्राबो माबायदि मावना जादों बेफोरखौ जों नायनानैबो सोलोंनो हायो, आरो गावनाव जा आइडिया थायो बेखौबो जों सोलोंनानै मावनो हायो आरो ना। दा नोंथांमोन बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो लुगैयो जे बिनि थाखायनो आं नोंथांमोननो सम होनो हायाखैमोन इउटुबाव भिडिअ आगारनो। दा गोबां मानसियानो गोसोआव सानबाय जानांगौ मानो भिडिअ आगारथाराखै बे सोरां लामाया होननानै। गोबां मानसि आंनि साबस्क्राइबार बिथांमोन, आं दा भिडिअखौ होबाय थानो सानदों। समा एसे खामानियाबो आंना एसे रेजेंबा खामानिया एसे गैला जाबोगासिनो दं, होमबाबो एसे दंबायो खामानिफ्रा। होमबाबो आं बिदिनो गेजेर गेजेर भिडिअखौ होनो नाजानोसै। जायफोर नोंथांमोनहा गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम, आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं बिदिनो थाबाय थानो गोसो जायो, आरो नोंथांमोनजों बिदिनो मोजां रायज्लायनो गोसो जायो। आरो नोंथांमोनखौबो आंनि फारसेबो आंखौ जुदि भिडिअफोरखौ आगारनायखौ मोजां मोनोबा, आरो भिडिअनि दारै सोरखौबा आं मदद होनो हायोबा, आरो सोरखौबा आङो इडुकेसन थायोबा, सोरखौबा जायफोर गोरोन्थि जानानै थाबाय दं दासिमबो मालायनि मावनाय दांनायखौ नायनानै दासिमबो सोलोंनो रोङाखै। जोंनि बर'फ्रा मा गावजों गावनो मा होनो एना एनि। दिनै इलेक्सन गेलेनो थांबाबो बुलाय सुलाय। दिनै ओरैनो मावना जानायफ्राबो मालायनि हिंसा हिंसि मेगन सानाय जायो। मालायखौ साननानै लाब गैया, गावनो निजा मावगोन, गावनो आइडिया मोनगोन। आरो आजिखालि जोंनो गाव सुबुंफ्रानो बयबो मदद होलायग्रा ओंखारबाय। माब्रै होनब्ला इउटुबाव बोनानै नाय, माबा दाउ फिसिनायनि नाय, एगजामपोल दुब्लि बारियाव माबा मोनसे खेथि खालामनायनि नाय, आरो गोबां बायदि आरो ना। मा सोलोंनो गोसो बहुद इनकामनि लाइफनि दङ। नों जेखौ लुगैयो नों मावना जानोबा इउटुबाव सार्च खालामबा मोनो। खिन्थु जोंनि बर'फ्रा बेफोरबायदिनो बांसिन मावना जानो रोङिबो दं। खिन्थु आंबो मावना जानो रोङाखैनो आंखौबो बुंना लानो सानो आङो। आंबो दा सोलोंदों मानसिफोरनिफ्राय नुनानै, आरो इउटुबफोरनिफ्राय नुनानै आं दा मोनसे लाइफखौ दानो सानदों। दा नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौबो आं एसे फोरोंनो सानलाङो। दा भिडिअखौ आं सानसे लाना फैगोन, माबायदि लाइननि फिसिलांनांगौ, माबायदि फिसिलांना माखासे बाथ्रा आं नोंथांमोननिफ्राय फिसिनायनि मोनसे आदर्शजों मोनसे न'खरखौ दानो हायो आरो ना। नोंथांमोननाव कमेन्ट सोङोबा आं कमेन्टआवबो खोन्थाहरगोन, आरो भिडिअनि दारैबो आं खोन्थानो हागोन। नोंथांमोननो जुदि माबा मोनसे मदद नांगौ जायोबा बे भिडिअखौ आं लाना फैगोन साननैसोनि उनाव। नाथाय गाबोन मोनसे भिडिअ दंबायो। बाक्सानि सासे हौवा मानसिया हिन्जाव गारना खारदों, हिन्जावनि जायगा जादों बेलस्रि। बेयाव एसे बाथ्रा हाबसोना दङ, सासे मानसिनि फानदायनायजों आरो नङाबा हौवा हिन्जावनि गेजेरावबो। दा भिडिअखौ बेयाव बुंजोबनो हानाय नङा नोंथांमोन। भिडिअखौ आं गाबोन लाना फैगोन। बे भिडिअखौ नोंथांमोननो दिनै आं बेसेबां दिन भिडिअ होनो हायाखैमोन बेखौ नोंथांमोननो खोन्थानो थाखायसो बे भिडिअखौ आं बानायनाय जादों। होमब्लाबो नोंथांमोना आंजों लोगोसे थाबाय थायोब्ला, आरो जायफोर गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामलाङोबा नुलांबाय थागोन आं जा भिडिअ आगारो। बेखिनिखौ नोंथांमोननिसिम बिदाय लाबाय। बाय बाय।